आंनि चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि बयनिसिमबो आङो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय बेबायदिनो नवागाव फाथालमारि होननाय गामियाव। बे गामियानो जादों जाहैबाय आमगुरि बाजारनि एसे सानजाथिंजाय खानामाख्राखौ बारनाय लोगो लोगो मोनो। दा बेयावहाय आंखौ सासे ब्रादारा रिकुवेस्ट खालामहरनायलाय दा बे हिसाबैनो आङो बे न'खराव दंफैयो। दा नोंथांमोनजों मा समयसाखौ लानानै शेयार खालामलायनो गोसो जादों दा आङो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांगासिनो दङ। जायफ्रा भिडिअखौ नायनो मोजां मोनगिरि एबा अनसायगिरि बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय नोंथांमोना जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांगोन। दा न'आ नैबेनो दा मोनफैबाय आङो ओमफ्राय आंखौहाय ब्रादारमोनानो लायखादों। दा बेबायदि आरो नै दा आङो न'आव थांगासिनो दङ आरो दा नै न'आ बेनो दा बेबायदि आरो ओरैबायदि गोरिब अबस्था नै सिबाय दा बेबायदि आरो ओमफ्राय दा नोंथांमोननि गेजेरावहाय मा रिकुवेस्ट खालामनो सानदों दा ब्रादारानो बुंहरनो हागोन। आच्छा बे समाव आङो साफ्रोम जोंनि बर' हारिनिसिम आंनि खुलुमनायखौ आरो न'खरनि जानानै आङो खावलायनाय थाबाय। दा बेनि जाथाया जाहैबाय माने नैबे आंनिनो फंबाय असे दुइसिन लास्ट खांजोबनाय। बेयो सानसेखालि मोनसे लामायाव एसे गोबारैनो एक्सिडेन्ट जादोंमोन। दा बे एक्सिडेन्ट जानायखौ जोङो थाखा फैसा गोबां गारनानै जोङो मावबोबाय। दा मावसेयावबो दिनैसिमाव जोङो मोनसे जोंहा ब्रेननि अपारेसन जादों। दा ब्रेननि अपारेसन जानायाव जोङो सिगांनि खामानिखौ जों मावदोंब्लाबो दा सेकेन्ड अपारेसन दंबावो। दा खर'आवनो नै ओरैबायदि आघात मोनदों आरोना। दा बे खर'नि ओरैबायदि बेखौहाय हाख'नानै दा बेयावनि जेसेबांनाखि मेलेम दा नैबे मेलेमखौहाय ओमफ्राय नैबे उदै सिङावहाय दोनदोंनो। दा बे उदै सिंनिफ्राय बे मेलेमखौ लांफिननानै नैबे खर'आव हैनांगौ। दा बेखौ जोङो दिनैसिमावबो मावफुंनो हायाखिसै थाखा फैसा गैयिनि थाखायनो। न'खरावबो गोरिब अबस्था, रां रुफानि थाखाय बहुद दुरबल आरो हा हु गैया, मोसौ मोसा धोन दौलत गैया। दा बेनि थाखायनो नैबे आंनि फंबायनि जिथुनाखि ब्रेननि अपारेसन जे सेकेन्ड अपारेसन बेखौ जोङो मोजां खालामनो थाखाय आङो बेखौल' खावलायनो लुबैदों जे जोंनि बर' हारि हिसाबै बर' जाथि हिसाबै बा जोंनि अनसुंथाइखौ जोङो न'खरनि जानानै बयनिसिमबो खावलायदों। दा बेनि गेजेरजोंनो जोङो जाहाथे आंनि फंबाया नैबे समाव जोङो सेकेन्ड अपारेसनखौ खालामनो हायोबा सिगांनि जेरोखम खामानि मावनाय बेफोरबायदि मावलांफिननो हागोन बा माखासे बर' जाथि हिसाबै बर'नि माखासे खामानि हाबाफारिनि सायाव आगान होफिननो हागोन आं बेखौ आसा खालामदों आरो मिजिं थिदों। दा बिथाङा गोबांथार जोंनि बर' जाथिनि थाखाय माखासे समाव धोरोमारि समाजनि थाखायबो खामानिखौ मावबोगासिनो दङमोन। दा बे समावनो बिथाङा मोनसे समाव एक्सिडेन्ट जानाय हिसाबै दिनैसिमाव बिथाङा माने बर'नि थाखाय जोङो खामानिखौ मावफिनथ'नो हायाखिसै। दा आङो आसा खालामो दा जोङो बेल' माने जोङो बिथांखौ जुदि मोजाङै जों खालामफिननो हायोबा आरो फिनलाय नेक्स्टआव आरो मोजांसिन जोंनि बर' हारिनि थाखाय मोजांथार खामानिखौ मावलांफिननो हागोन होननानै आङो आसा खालामदों। दा बेनिखायनो साफ्रोम रायजो राजानिसिम जोंनि नायगिरि चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिमबो आं खावलायदों। दा अननायनि गेजेरजोंनो जि हायो जोंनि बर' हिसाबै बर' बिमानि फिसा हिसाबै गावजों गाव नेवसिलायाजासे गावजों गाव अनसुंथाइ होलायनानै जाहाथे नैबे फंबायनि देहा सोलेरखौ मोजाङै जों फोसाबनानै लाबोफिननो हायो आं बेखौल' खावलायदों। खुलुमबाय रायजो राजा आइ आफा गैया फंबायमोन। दिनै आंहा रावबो गैया। गोबाङानो थांबाय दुखु खस्थ' खालामनानै आंनि हौवाखौ फोसाबनो थाखाय आं बिराद खस्थ' जानानै दं। नै गथ' साथाम दङ आंहा फरायनाय गथ' साथाम आरो बिसोर गथ' साथामखौ आं माबोरै फोरोंलांगोन। सिगांनि अपारेसनावबो थांबाय 5 लाख बायदियानो आरो दा नै दंबावो बेखौ फोसाबनांगौआ। आं गथ'फोरखौ जाहोनो ना आंनि हौवाखौ फोथांनो आं बिनि थाखायनो बयबो रायजो राजा आइ आफामोनाव थाइसे थाइनै अनसुंथाइखौ हरो खोमा साननानै आर'ज गाबनाय जादों आइ आफा बिदा फंबायमोन। बिनि थाखाय गथ' फिसाफोर फरायनाय दङ बिसोरखौबो जाहोहरनांगौ लोंहोहरनांगौ आरो न' बां जेबो हा दौल'सो गैया, मोसौ मासे गैया, जेबो बुस्थु न'खराव लाइ लथर गैया फाननानै आं बेखौ फोसाबनो थाखाय फिसाफोरखौ आं फोथांलांनो थाखाय बेखौ फोसाबनो नांगौनि थाखाय आं एसे एनै प्रमद बर' सारनावबो आं एसे एनै थाखा मोनगोन खोमा साननानै एसे आर'ज गाबनाय जादों। बे गथ' फिसाफोरखौ फोरोंलांनांगौ, फोथांलांनांगौ, फेदेरलांनांगौ
अखा नायबानो स्कुलाव थांनांगौ बिसोरखौ स्कुलाव जाहोहरनो थाखायबो आंहा बिराद खस्थ' जानानै दं आरो हौवाखौ नायनोबो मुलि बायदिसिना बायनोबो आंहा खस्थ' गोलैनानै दङ दिनै आं माजों फोसाबगोन बेनि राहाखौनो आं आइ आफामोनाव एसे एनै थाइसे थाइनै रां मोनगोन खोमा साननानै अनसुंथाइ बिनाय जादों जायफ्रा आंखौ अननानै थाइसे थाइनै अनसुंथाइ होनो लुबैदों बे एकाउन्ट नाम्बारा नैबे आंनि बियादै फिसानि एकाउन्ट नाम्बार आरो एटिएमफ्राबो गासैबो बिनिनो गोजा आंनि हौवानिनो बिदानि फिसाला बियो आंनि बियादै फिसा दा बेयावनो सोना हरनांगौ ने बेयावनो सोनानै हरनांगौ औ थारमाने नैबे बाजैना एकाउन्टआ एसे प्रब्लेम आरो दा बेनिखायनो नैबे बियादै फिसानिखौ होनाय जासिगोन दा बेनिखायनो जायफ्रा अननानै अनसुंथाइ हरनो गोसो जेरैबायदि बाजैया बुंदों नैबे ब्रादारनि एकाउन्टआवहाय जमा खालामनानै हरनो हागोन जायफ्रा अनो अब्ला रायजो राजाफोर बयबो खोनाखाबाय रायजो राजानिसिम मा खावलायदों दा ओरैबायदि दुखुनांथाव जाबायना नै अन्थाव बाथाव गथ'फोर दङ दा बिसोरखौ बोरै फोरोंलांगोन बोरै जाहोलांगोन ओरैबायदि प्रब्लेम जाबाय लोगोफोर दा बिनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ मोननो थाखाय बे बाजैया दिनै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय खुद्रिनो गोनां जाबाय दा बिनिखायनो मान होनो गोनां बेबायदिनो जों बर'जों बर' सहाय होलायगिरि बयनिसिमबो आंबो गुरैयै खावलायदों दा थाइसे थाइनैब्लाबो नैबे आदाखौ सेकेन्ड अपारेशनाव लांनो थाखाय बयबो अनसुंथाइ हरगोन होननानै आङो आसा खालामदों दा जोङो बयबो थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरनानै जेन नैबे आदानि सेकेन्ड अपारेशना साक्सेसफुल जायो दा आंबो बयनिसिमबो गुरैयै खर' गंग्लायै खावलायहरनाय थाबाय मानो होननानै बुङोब्ला संसाराव मानसि हिसाबै बयबो थांनानै थानो लुबैयो दा जाय दुखुआव गोग्लैयो बिसोर मिथिगौ दा ओरैबायदि दुखु खस्थ' जानानै दङ थाखा फैसा जोबस्र'जोब्बाय ओरैबायदि उफाय गैला न' बां लाइ लथर जेबो गैला दा बेनिखायनो नैबे उन्दै उन्दै गथ'फोरनि मोखांखौ नायनानै बे बाजैनि मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानायनि अबस्थाखौ नायनानै दा बयनिसिमबो आंबो गुरैयै खावलायहरबाय जाहाथे थाइसे थाइनै अनसुंथाइ हरो नोंथांमोननि अनसुंथाइ हरनायजों जेन नैबे आदानि सेकेन्ड अपारेशना साक्सेसफुल जायो दा जायफोरा थाइसे थाइनै अनसुंथाइ हरगोन दा बिसोरो इसोरनिसिम बांसिन बोरखौ मोनगोन होननानैहाय आङो आसा फारियो दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर नैबे आदानि थाखाय थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरनाय थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जेरैबायदि दानि बिटिआरनि सरकार प्रमद बर' सानैसिमबो नैबे न'खरनिफ्रायनो बाजैया रिकुवेस्ट खालामबाय दा आसा खालामदों दानि बिटिआर सरकार जाय सालायबाय थानाय बे आदानि थाखाय एसेब्लाबो नायसंगोन होननानै आङो आसा फारिदों दा बेबायदि आरोखि नै दा ओरैबायदि अबस्था गाज्रि अपारेशना जानानै थांखांखाबाय नै दा खर'आवनो नै ओरैबायदि आघात मोनदों आरोना दा बे खर'नि ओरैबायदि बेखौहाय हाख'नानै दा बेयावनि जेसेबांनाखि मेलेम दा नैबे मेलेमखौहाय ओमफ्राय नैबे उदै सिङावहाय दोनदोंनो दा बे उदै सिंनिफ्राय बे मेलेमखौ लांफिननानै नैबे खर'आव हैनांगौ दा आङो बेमारिजों रायज्लायबाय थाला मानो होनना बुङोब्ला बेनि माइन्दआ दासिमबो थिग गैया माने थद खोथाखौ बुंनो हाया दा बेनिखायनो आङो बेमारिनाव जेबो सोंलायबाय थाला दा बिनि बागै बाजैयानो बुंखाबाय दा नैबे खर'खौ अपारेशन खालामनाय जादों दा बे अपारेशन खालामनानै नै मेलेमखौहाय नैबेयावनो दोनदों दा बे उदैनि मेलेमखौ लांफिननानै नैबे खर'आवहाय दोनहैनो गोनां आरोखि दा बेनिखायनो सेकेन्ड अपारेशननि थाखाय बयबो रायजो राजानिसिम थाइसे थाइनैब्लाबो सहाय मोनगोन आसा मिजिं फारिनानै दा नैबे बाजैया बयनिसिमबो आर'ज गाबहरनाय थाबाय दा बेनिखायनो आसा खालामदों फैबाय थानाय समावहाय नैबे आदानि सेकेन्ड अपारेशननि थाखाय बयबो आखाइ फोलावगोन होननानैहाय आङो आसा आरो मिजिं थिनाय थाबाय गोजोन्थों।